डिस्ट्रिक्ट ट्राइबल टंगनि आफादगिरि मृत्युंजय बसुमतारी दिनै आच्छा दिनै जोङो बे 21 आगस्तआव बे चौदियानि तिराप माबानि ओनसोलनि बेलेन ब्लक बे बेलेन ब्लकआव जोंनि आसाम सरकारा आसाम गभर्नमेन्टआ 7टा हारिखौ गोदानै मा होनो बेखौ प्रोटेक्टेड क्लास हिसाबै थिसननानै होदों। बे थिसननायनि बेरेखायै जोङो दिनै बे अधिसूचना बे नटिफिकेशनखौ जाहाथे थाबैनो उथायना लाफिनो बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों। बे हाबाफारिखौ जों अल आसाम दुलाराय आसाम नाङैनो जोङो बे सिसि ट'आनि दैदेननायाव जों बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों आरो जों मावफुंबायबो। बेनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल सिगांनि थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव जोंनि बे गोदानै सोसननाय ट्राइबेल बेलेननि ब्लकआव प्रोटेक्टेड क्लास हिसाबै थिसननायनि गेजेरजों जोंनि सिगांनि मा होनो ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा गोबां खहा जागोन। बिनि थाखायनो जोङो जाहाथे बे गोदानै नटिफिकेशन बे प्रोटेक्टेड क्लास 7टा हारिनि मानसिफोरखौ प्रोटेक्टेड क्लासाव सोसननायनि बे नटिफिकेशन थाबैनो उथायनानै लाफिनो बेनि थाखाय जों दिनै बे नटिफिकेशनखौ सावनानै जोङो बे खुद्रि सारनाय हाबाफारिखौ जों आखायाव लादों। बे हाबाफारियाव लोब्बा लाखिना सरकारनिसिम मा खावलायहरबावगोन? सरकारनिसिम जोङो बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खहा जायालासेनो ट्राइबेल जोंनि सिसि ट'आ आफादनि जों सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे थिरांथा लानानै बे खामानिखौ मावफुङो बेखौनो जों खावलायनो जोङो दा सानदों। जाहाथे बेखौ बे नटिफिकेशनखौ उथायना लानानै जोंनि सिसि ट'आ आफादजों रायज्लायनानै मोनसे मोजां रावनिबो खहा जायालासे मोनसे मोजां मोनसे डिसिसन लानानै मोनसे हाबाफारिखौ मावफुंफिनो बेखौनो जों खावलायनो सानो।